97% लानाय बा फार्स्ट डिभिजन मोननाय फरायसा फरायसुलिफोरखौ बरायनो थाखाय खाबु मोनदों। सिरि सिरि गोसो सिङाव लाजिनायबो मोनदों आं। दिनै आं थार्ड डिभिसन जानानै नोंसोरखौदि बरायनो खाबु मोनदों बा आंखौ लेंहरदों। दा मोननैबो आंनाव मोनसे साननाय फैदों आरो फिलिं, आंथ' दिनै थार्ड डिभिसनसो, खिन्थु आं दिनै डिस्टिंसन लाखिनाय मानसिफोरखौ बरायनो थाखाय लेंहरजालायलायदों। बे मोनसे साननो गोनां बिराद बाथ्रा आरो। दा जेखियानो जाया, सिगाङाव बिबुंथिगिरिफ्रा गोबां बुंलांबाय जोंनि बर' बिजोंनि सोमोन्दै, जोंनि स्कुलनि सोमोन्दै, रांखावरिनि सोमोन्दै, माबायदि फरायनांगौ, माबायदि लाइफआव साक्सेस जानांगौ, बेफोरनि सोमोन्दै बुंलांबाय। आरो MLA sir, specially MLA sir, MCLA sir बिथांमोना बुंलांबाय 5000 5000 फैसा होजोबगोन। सोरबा सोरबाथ' बिराद खुसि जानानै दं जानो हागौ, आंहा मबाइल बायनो मोनसिगोन। नंगौना नङा? कलेजाव एडमिसन लायोबा मबाइल बायनो मोनसिगोन बा बिउटि पार्लाराव थांनो मोनसिगोन सिख्लाफ्रा। आरो जोंना दाख्लैसो सिएम सारा जोंना मोनसे नटि माने बुंलांबाव स्पिच होबावदों, गासिबो माने फरायसा फरायसुलि जा फार्स्ट डिभिसन मोनदों, मेट्रिक पास जाग्राफोरनोबो स्कुटि होगोन। दा बिदिबाथ' बिराद मोजां नोंसोरनि थाखाय, स्कुटिबो मोनगोन, प्लास MLA MC sir, MCLA सारमोनाथ' फैसा होगोन, बेजों मबाइल बा स्कुटि मोनगोन। सेंग्राफ्रा साननो हागौ जोंहा जेबो मोननाय नङा, बाइक गैया, मा गैया, सिख्लाफोरनोल' होदों। दा बेफोरबायदि साननायबो जानो हागौ नोंसोरनाव। जेखि जायानो, बेफोर बेलेग खोथा, आंनि बुंनांगौनि बाहेराव खोथा। जेखि जाया, एमएलए सार बुंनायखाय आं नोंथांमोनखौ ओरैनो बुंबाय। दा आंखौ बर' बिजोंजों फरायनायखाय आंखौ दिनै बाव लेंनानै लाबोदों। आरो एमएलए सारा दहाय सिगाङाव गावनि बुंनायाव बुंदों, आंनि पार्सनेल एक्सपिरियेन्सखौ जाहाथे नोंथांमोननि सिगाङावहाय फोरमायनानै होयो, जाहाथे नोंथांमोना बेनिफ्राय थुलुंगा मोनो। बेनिखायनो आं आंनि पार्सनेल एक्सपिरियेन्स, आं माबायदि फरायनानै दिनै आं एपिएससि पास जानानै दिनै बर्थमान माने बिडिअ पस्टखौ आवग्रिनानै दं, बेनि सोमोन्दै आं नोंसोरनो बुंग्रोगोन। बेनि उनाव आं नोंसोरखौ पार्सनेलि जेनेबा केरियारखौ माबायदि चुज खालामनांगौ, थांखिखौ माबायदि थिग खालायनांगौ, बेनि सायाव बुंगोन आरो माबोरै जोङो लाइफआव साक्सेस जानांगौ, बेफोरनि सायाव बुंगोन। दा आंनि पार्सनेल लाइफ एक्सपिरियेन्सखौ आं नोंसोरनि सिगाङाव फोरमायनो लुगैदों। सिगाङावनो गोबाङानो मोनथिबायबो जानो हागौ, इउटुबाव नुदोंबो जानो हागौ बा फेसबुकाव नुदों जानो हागौ। दा सोरबा सोरबा मोनथियाखैबो जानो हागौ। बेनिखायनो आं दिनै आंनि पार्सनेल एक्सपिरियेन्सखौ बुंगोन। आंनि जोनोमा जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि कुसुगाव होननाय पुलिस स्टेसननि आन्डाराव फरेस्ट भिलेज, रानिपुर फरेस्ट भिलेजाव आं जोनोम मोनदोंमोन। बे फरेस्ट भिलेजाव जोंना मोनसे स्कुल दंमोन जोंनि गामियाव। बे स्कुला भेन्सार स्कुलमोन, माने गभर्नमेन्ट स्कुल नङामोन। आरो बे स्कुलाव आङो फरायनानैहाय आङो हाइ स्कुलखौहाय आङो जलायस्रि होननाय हाइ स्कुलाव फरायहैदों। बे स्कुलाबो बै समाव माने भेन्सार स्कुलमोन। 2013आवसो बे स्कुला माने प्रभिन्सियलाइज जादों। बे समाव जोंनि माने स्कुलनि स्कुलनि कुवालिटिफ्रा जोबोद गाज्रिमोन। बुंनो थाङोब्ला नोंसोरथ' आंनिफ्राय बिराद एडभान्स लेभेलाव फरायनाय गथ'फोर। दिनै जोंनि समाव प्राइभेट इनस्टिटिउसनफ्रानो गैयामोन, इउएन एकाडेमिफ्रा गासिबो जायगायाव गैयामोन। दिनै नोंसोर इउएन एकाडेमियाव फरायलायनो मोन्दों। जोंनि थाखाय बेफोरबायदि सुबिदा गैयामोन बा रांखावरिबो जोंनि थाखाय जोंनि न'खराव गैयामोन। प्राइभेट स्कुलाव हगारनो हालायलायनाय बेफोरबायदि सुबिदा जों मोनाखै। दा आङो बे एलपि स्कुलाव फरायनानै, जलायस्रि हाइ स्कुलाव फरायनानै आङो मेट्रिकखौ जेब्ला होदों, जोंनि समाव जोङो 30 जन ना बेसेबांबा स्टुडेन्ट दंमोन, बेनि गेजेराव जोङो सयजनल' पास जादोंमोन। दाथ' बाव 100% माने स्टुडेन्टफ्रानो गासिबो पास जाजोबदों। सोरबा थार्ड डिभिसनानो गैया। बुंनो थाङोब्ला जोंनि स्कुला बे स्कुलजों कम्पेयारानो खालायजाया। सेकेन्ड डिभिसनानो सासेबो गैयामोन जोंनि जायगायाव। आं फरायनाय स्कुलाव गासिबो थार्ड डिभिसन, 40%। आंनो टपारमोन बे स्कुलनि, 40%आनो टपारमोन। ओरैबायदि माने कुवालिटि माने मोजां नङामोन आरो कुवालिटि अफ इडुकेसना। जानो हागौ माबा खारननि थाखाय जेनेबा स्कुला गोग्लैसोनायमोन, खिन्थु दा बेफोरबायदि स्टेटासाव गैला। दा माने आं फरायनाय स्कुलफ्राबो बिराद मोजां मोजां रिजाल्ट लाबोयो। बै समाव खम लाबोदोंबाबो दा इमप्रुभ जालांबाय बा प्रभिन्सियलाइजबो जालांबाय। 2013आव प्रभिन्सियलाइज जानानै माने मास्टारफ्राबो माने मोजाङैनो सेलारि थेलारि मोननानै दा मोजाङै माने सालायलांबाय थायो। आरो दा मेट्रिकखौ आङो 40% पास खालायनानै आं क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव एडमिसन लाफैदोंमोन। हायार सेकेण्डारियाव आं खेबसे फेल जादोंमोन। आं बे समाव माने गोदान सोदान जोंनि हायार सेकेण्डारियाव थाङोब्ला जोङो मा खालामनांगौ जायो? गोदान मोनसे मिडियामाव फरायहैनांगौ जायो, बर' मिडियामनिफ्राय डाइरेक्ट इंलिस मिडियाम। नंगौना नङा? दा नोंसोर मेट्रिक पास जाबाय, गाबोन 11आव नों एडमिसन लायोबा कलेजाव डाइरेक्ट इंलिस मिडियामाव नोंसोर एडमिसन लाहैनांगोन। दा जोंना स्ट्रिमानो मोनसे चेन्ज जायो। दा जोंनि थाखाय बे मोनसे चेलेन्जिं मोनसे फेस जायो आरो बर' मिडियाम, बर' बिजोंजों फरायग्रा स्टुडेन्टफोरनि थाखाय। थेवबाबो आं आंनि नाजानायखौ गाराखै। फेल जादोंबाबो आङो नाजाफिननानै आङो हायार सेकेण्डारिखौ आं 58% लाखिनानै आं सेकेन्ड डिभिसन पास जादों। बेनिफ्राय आङो ग्रेजुवेसनखौ आङो बर' माबा इक'न'मिक्सआव मेजर लानानै माने सेकेन्ड डिभिसन 55% लाखिनानै आङो जोंनि क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजावनो हायेस्ट मार्क्स मोनदों आं। बे समाव क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजावनो इक'न'मिक्स डिपार्टमेन्टआव 54, 55 मार्क्सआनो सबसे हायेस्ट। बे समाव इक'न'मिक्स माने डिपार्टमेन्टआव मार्क्सफोरखौ बांद्राय होआ आरो बे समाव आङो मोनसे बिराद गामि गोथौनिफ्राय फैनानै क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज बायदियाव आङो मोनसे डिपार्टमेन्टनि टपार जालायनो हादों। बे समाव आं गावखौनो गाव बिराद गोग्गानाय मोनलायबाय आरो नंगौ, थेवबो माने आं खस्थ' खालायदों बा आंनि बिमा बिफा बा बिदामोना आंखौ जेनेबा बे समनिफ्राय बांसिन सापर्ट होनो गोसो जाबाय आरो बेनिफ्राय आङो गुवाहाटि इउनिभारसिटियाव एडमिसन लाबाय इक'न'मिक्सआव मास्टार डिग्रि। खिन्थु आं गुवाहाटि इउनिभारसिटियाव माखासे खार'ननि थाखाय, बेक टेक थानायनि थाखाय आङो कमप्लिट खालायाखिसै। बेनिफ्राय आङो कमप्लिट खालामैनि थाखाय आङो जोंना माखासे लोगोफ्रा मोनसे साननाय दंमोन, जोङो इंलिसावबो उइकखा, ग्रेजुवेट जाबाबो जेनेबा जोङो इंलिसावबो बर' मिडियामजों फरायग्रा गथ'फ्रा एसे उइक जाखायो। लिरनो फरायनानै मोखास्थ' लानानैसो बांसिन मानसिफ्रानो बिए बा माने डिग्रिखौ कमप्लिट खालायो। जोंबो बिदिनो मोखास्थ' लायै लायै फरायै फरायै बिएखौ कमप्लिट खालायबाय। दा इउनिभारसिटियाव थांबा माखासे कनसेप्टखौ बुजिहैया। बेफोरबायदिनि थाखायनो जोङो मा सानोमोन, ओइ जेराव इंलिस सोलियो, गुवाहाटियावबोथ' इंलिसनि सोलिया, एसामिससो सोलियो, रायलायनाय मानाय गासिबो जोङो कमिउनिकेट जाखालायो। ओंखायनो जोंना जों माखासे फ्रेन्ड सार्केल दंमोन, जोङो पुने बा माने पन्डिचेरि इउनिभारसिटियाव थांनानै फरायनोसै, जाहाथे जोंनाबो इंलिसआ इमप्रुभ जानानै फैयो, जाहाथे जोङो एसिसटेन्ट प्रफेसार बायदिसिना जायोब्ला जोङो इंलिसखौ मोजाङै स्पिच होनो हायो। बेफोरबायदि मोनसे जोंना साननाय दंमोन बा जोंनि सिनियरफ्राबो फरायहैदोंमोन। बे समाव माने बिसोर फैनानै पन्डिचेरियाव फरायनानै, पुनेयाव फरायनानै फैनानै बिराद मोजां मोजां इंलिस रायलायफैयोमोन। बेफोरखौ जोंबो सानोमोन आरो होमबालाय जोंबो थांनोसै, बाहायनो फरायनोसै होननानै। ओमफ्राय जोङो आं बिदिनो माने एन्ट्रेन्स होबाय, पन्डिचेरि इउनिभारसिटियाव इक'न'मिक्सआव मास्टार डिग्रि फरायनो थाखाय एन्ट्रेन्स होबाय। एन्ट्रेन्सआव पास जाबाय, फरायहैबाय। एन्ट्रेन्सआव फरायनानै मास्टार डिग्रिखौबो आं मोजाङैनो खालामनानै फैबाय। फार्स्ट डिभिसन, 75% मास्टार डिग्रि आं कमप्लिट खालामनानै फैबाय। बे समाव आं आंनि फरायनायनि दोहौआ बांलांनायनिफ्राय बांलांगासिनो थादोंमोन, माने नाजानाया। दा बेनि थाखायनो आं मोजां पारफरमेन्सबो लाखिबोनो हादों। जा बर'फोर थांदों, बेफोरनि गेजेराव आं साबसिन मोजां रिजाल्ट दिहुननो हादोंमोन पन्डिचेरियाव। बेनिफ्राय आङो पन्डिचेरियाव माखासे लोगो मोननानै माने सिभिल सार्भिसनि सोमोन्दै आङो माखासे आइडिया मोनबाय। इउपिएससि प्रिपारेसन खालामनो थाखाय दिल्लीयाव थांनो थाखाय जोङो थियारि जादोंमोन। खिन्थु माखासे खारननि थाखाय आं दिल्लीयाव माने प्रिपारेसन खालामनो थाखाय बे बोसोराव कमप्लिट जानानै थांनो हायाखै। बेनिफ्राय आङो थाखा फैसा माने फेमिलियाव एथ' गैयामोन। दिल्लीयाव एडमिसन लानो थाङोब्ला नोङो 1 लाखआनो मिनिमाम एडमिसन फिसखा आरो नोङो थानाय जानाय मासाव 20,000 नोङो गारखानांगोन। माने भारा थागोन, मा थागोन, जानाय लोंनाय मासाव 20,000 प्लास नोङो एडमिसनानो 1 लाख 1.5 लाख थांखायो कचिं सेन्टारफ्राव एडमिसन लानो थाखाय। दा थाखा सर्टेजनि थाखाय आङो बे माने 2013आव आं जेब्ला एमए खौ पास जायो, बे समाव आं थांथ'वासै। होमबा आरो आं मुम्बाइआव मोनसे एन्ट्रेन्स होलायबाय। मुम्बाइआव इन्टारनेसनेल इन्स्टिटिउट अफ पपुलेसन science होननाय मोनसे इनस्टिटिउट दङ। बाव आं आरो मोनसे मास्टार डिग्रि खालामबावबाय, मास्टार अफ पपुलेसन स्टाडिस होनो बेखौ। आङो मुम्बाइआव थांनानै मास्टार डिग्रि मोनसे कमप्लिट खालायखांनायनि उनाव फाइनालि आं डिसाइड लाबाय। आङो न'आव रायलायबाय, बिदाजों रायलायबाय। बिदाया जोंहा एसे बिजनेस मावो। ओमफ्राय बिदाजों आं दिल्लीयाव थांनोसै, कचिं लाहैनोसै, इउपिएससिनि प्रिपारेसन खालायनोसै, मा जायो जाथोंसै, हायो हाया आं ट्राइ खालामबाय थानोसै, नाजाबाय थानोसै होननानै आङो। अब्ला आंखौ न'निफ्राय सापर्ट खालामबाय। ओमफ्राय आङो बिदिनो दिल्लीयाव कचिं लानो 2014आव आं कचिंआव एडमिसन लाफैबाय। बाजिराम इन्द्राबि होननाय इनस्टिटिउट, माने अल इण्डिया माने टप मस्ट इनस्टिटिउट होनजायो। बे इनस्टिटिउटनिफ्रायनो गोबां आइएएसफोर माने आइएएस, आइपिएस बा माने सेलेकसन जाबाय थायो आरो बयबो बेखौनो प्रिपेयार खालायो आरो बाव आंबो एडमिसन लाबाय, फरायबाय। जेब्ला आं इउपिएससिनि कचिं लादों, बे समावथ' आंथ' आन्दायबाय। आंथ' हायार सेकेण्डारिफोरखौ मोजां फरायलाङाखै। बेसिक कनसेप्टफ्राथ' हायार सेकेण्डारिफ्रावसो थायो। नोङो आर्ट्स मेनानो इउपिएससि प्रिपारेसन खालायनो थाङोबा आर्ट्सआसो इम्परटेन्ट, हिउमेनिटिस बेकग्राउन्डआसो इम्परटेन्ट। नोङो बाव साइन्सनि माने वेटेजआ बिराद खम। Economics, history, geography, political science, environment, art and culture, बेफोरखौसो जोङो फरायनांगौ जायो। दा आंथ' हायार सेकेण्डारिखौ मोजांखौनो फरायलाङाखै। बाव आङो जा माने आन्दायहैबाय। कचिं क्लासाव थांबाबो माने बुजायहैनोनो नागिरा आरो मा बुजायदों माने आइडियाखौनो मोननो नागिरा। थेवब्लाबो आं लासै लासै माने लोगोफोरजों रायलायै मालायै कचिं क्लासखौ गोसो होनानै लेखा फरायबाय। सान माने बिराद लेखा फरायदों जोङो माने।